Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय गाइस नोंथांमोनाथ' दुबाइयावहाय डेजर्ट साफारिनि पार्ट 1 भिडिअखौ नुखांखाबाय ओमफ्राय दिनैहाय आं नोंथांमोननो डेजर्ट साफारिनि पार्ट 2 बे भिडिअखौहाय दिनैहाय शेयार खालामदों आरोना सो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Actually guys desert safari आवहाय बेबायदिनो मोनफा जायगायावहाय केम्प बानायनानै दोननाय थायो आरोना थिग बेबायदिनो नैबेबो मोनसे केम्प बानायनानै दोननाय बाउन्डारि मोनसेनि गेजेरावहाय बानायनानै दोननाय बेबो मोनसे गिदिर केम्प सो बेयावहाय डेजर्ट साफारियावहाय माखासे राइडफोरखौ खालामहोनानै नैबेयावहाय डिनारखौ खालामनो थाखाय लाबोयो आरोना ओमफ्राय बेयावहाय माखासे दखानफोरबो दङ गस्लानि दखान आइसक्रिमनि दखान ओमफ्राय नैबेयावनो श'आ जायो आरोना मोनायावहाय सो आं दा उनावहाय फारि फारि दिन्थिलांगोन नोंथांमोननो सो बैयावनो दायो बेलि डान्स ओमफ्राय माबा माबि श'फोर जागोन आरोना बैयावहाय सो गाइस दायो नै जोङो भिआइपि टिकेट लाबाय ओरैनोथ' जोंना साफारि डेजर्ट साफारिनि मोनसे फुल पेकेज दंखायोमोन नालाय खिन्थु बेयावहाय नैबेयावहाय प्रग्रामफोरा जागोन नालाय नैबे गाहायावहाय जनायबा फ्रि आरोना फ्रि माने पेकेजावनो इनक्लुड दंखायो ओमफ्राय भिआइपिनिया माने जोङो एक्सट्रा बे भिआइपि टिकेटखौ बाय खालामनांगौ 200 दिरामनि ओमफ्राय जोङो गोजौआवहाय जनो मोनगोन आरोना ओमफ्राय आंनि उनथिंजे नुगासिनो बेयो जाहैबाय बे कार्पेट बनाया बे गाहायावनो जनांगौ आरोना ओमफ्राय जों भिआइपि टिकेट लानाया चेयारावहाय जनो मोनो Wah, nengko bininya mansi bisa nukabai deh. Tidak handsome nubai. Wis ba, I'm good. Masih usah nujunan nih. Wah malah. Kiba? Anytime loud cuma bisa lo kalau macam ni. Kiba, mama yang tangsi. Oh, saya itu tu. Itu hamzah le? नै जोङो दायो ड्रेसखौ चेन्ज खालामनानै लाबाय आरोना मानो होननानै बुङोबा दायो जों डिनार खालामगोन आरो लोगोसे केन्डेल नाइट डिनार आरो लोगोसे श'फोर जागोन न बेनि थाखायनो एसे मोजां ड्रेस गाननानै लाबाय आरो मा होफैखो जोंनो स्टार्टाराव जाग्रोबायानो इयो मा इयो पक'रालै मानि पक'रा बेखौ जाब्रा इदिखौ गाइस नै सेल्फ सार्भिस डिनारखौ खालामसै जोङो स्टार्टारखौहाय जाखांबाय भिआइपि टिकेट लाबाबो बेयावहाय जस्ट स्टार्टार ड्रिंक्स एन्ड दै बेफोरखौ माने सार्भ खालामो आरोना वेटारा खिन्थु बे डिनारखौहाय सेल्फ सार्भिस ओमफ्राय नैबेयावहाय गावसोरनि फेमास चिकेन तन्दुरि माबा माबि बिदि ओमफ्राय बिफबो दंमोन आरोना ओमफ्राय जोंथ' बिफ जाया नालाय ओंखायनो चिकेनखौहाय लाबाय ओमफ्राय बारा गोथाव मोनाखै आङो बिसोरनि संनायखौ जोंनियानो गोथावसिन
बिथांमोननि माने कालचारखौ दिन्थिबाय आरोना बिथांमोननिया मोसानाया बेबायदिनो खोमा माने ट्रेडिशनेल डान्सबो बुंजागोन बेखौहाय बेबायदिनो राउन्ड राउन्ड गिदिंनानैहाय मोसायो आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय दायो जोंना नेक्स्ट श' जाफिनसिगोन नेक्स्ट श'आनो जाहैबाय नै बेलि डान्स thibai Sure. Thank you. दायो जोब्बाय बेलि डान्सआ ओमफ्राय बेलि डान्सनि उनावहाय नै माबा फायारनि माबा मोनसे श' बेबायदि देखायगोन आरोना ओमफ्राय बेनि उनावनो जोंना दिनैनि प्रग्रामा जोब्बाय ओमफ्राय जोङो डिनारबो खालामबाय थानानै बेबायदि नायबाय थाबाय ओमफ्राय दायो जोंखौहाय गारिया जों गारि हमनानै फैखादोंमोन नालाय बे गारियानो जोंखौ दा हटेलसिम दोनहैफिनगोन आरोना जों दायो मोनफैबाय गारिखौनो नागिरना मोनला नै बार बारबाय थादों नामा गारिखौनो मोनला ओइ बेबे मायो फ्रि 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 जाबाय थादों मायबा थुला बिरबाय थादों नामा हा गारिखौनो नागिरना मोना माहा थांखो जोंनिया मोनजोब्बाय मालाय